Hello guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आ जाहैबाय दिनै जों मोनसे खामानि मावनो नागिरदों। बे खामानिनि थाखायनो आङो दिनै दखाननिफ्राय थाबैनो ओंखारनानै थांनो नागिरबाय। खामानिया जाहैबाय जोंनि गोदान गिर्जा, बे गोदान गिर्जाया ईदनि थाखाय खामानिया बन्द जानानै दङ। मिस्ट्रिफ्रा फैयाखै, ईद जोबब्लासो फैगोन। बेनिखायनो जोंनि जे सकात जानाला भेन्टिलेसन जोङो बेखौहाय प्राइमार फुननानै दोनखानो थाखाय जोङो थि खालामबाय आरो जोंनि रायजोफ्राबो आंखौ लिंहरबाय। बेनिखायनो नै आं दा थांनोसै। थांनानै जोङो बेबायदिनो प्राइमारखौहाय फुनजोबनानै लानोसै। जोंनि खामानिया जागायसिगोन। बिदिब्ला नोंथांमोनहा जोंनि खामानिखौ नायदो। लेट्स गो। दे बोलो हो दे, दाजिराय। मोजाङै माव आबौ, दाजिराय दे। नोंसिना बिसिबां दङ आबौ? मोनसेल'सै दे। गोसो हो खामानियाव दे। थाब हानायमानि नोंसिनिनो मोजां, ना मा होनो? दे लगाय दे। दे नोंसिनि मावनायानो रायजोनि मावनाय। जानाय लोंनायबो बानायखादों नै, बोलो हो। नै जोंना नानियानो संखादों। बेयावबो संखादों दा? दे संनानै होदो। ओंखाम उखैनो हाथारलानो रं फुनग्राफ्रा। मोजां मावना जाहो आबै, नङाबा दुखु मोनलायगोन। मा बेदर बेलाय? अमा? दे। स्रां जादों ना? मोनजाबाय दा? बोलो हो। đi hốt
नै आंबो होख्लायनोसै दालि जहल अमा एवनायजों